Setjonggyeo मा नाम होननाय जाखो गावसिनिबा बेनो आरो नै ओमफ्राय ओरै हिंगिंगिस जाहैबाय नै बेनो लोगोफोर भुटाननि हिंगिंगिसआ सोरबा सोरबा बेरायहैनोबा बेरायफैनो हागोन बेनो दैया बिराद समायनाखा आरो बेनो आरोना हिंगिंगिसआ जों दा बेरायद्लाबाय लोगोफोर हिंगिंगिसआव बेनो आरो हिंगिंगिसआ जायगाफोरखौ नुखाबाय दा सरायघाट बायदिखा दार्जिलिं बायदि जायगाया बिराद मोजां बेरायनो थान्दा गुसु मोनो आरोना जायगाखौ लोगोफ्राबो नोंथांमोना जुदि बेरायफैनो गोसो दंब्ला बेरायफैनो हागोन जायगाफ्रा बिराद मोजां मोजां ना बेनो आरो बिनिफ्राय थांनो होगोन ना होआथाय गरम पानि थान्दा पानिसिम नायनायसै ड्रेसफ्राबो लाजाला लामायानो जा गाज्रि ना मानसिफोर बेरायफैदों ओरैजाय गरम पानि थान्दा पानि लामाया बेनो आरोना जायगाफ्रा मोजां मोजांथार ओमफ्राय इन्डियानि मानसिफोर दंफैयो बेरायफैदों आरो बेवहाय जायगाफ्रा मोजां मोजां दलङा बेनो आरोना दा लोगोफोर बेरायफैनोबा सासुआ नोंसोरबो बेरायफैदो भिउसफ्रा बेनो लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन उनाव लोगो मोनबाय थागोन गोजोननाय थाबाय।